एफा सैमा बायदि खामानि मावना जाखायो फिसाइफ्रा सेस मान सनमान जाजोब्बाय बे गामिनि बर' हिन्जावफोरनि मान सनमान जाजोब्बाय बे गामिनिखौ बियो बे सासे गाज्रिबाखि जों गामिनि हिन्जावफ्रा गाज्रिजोब नामा खुलुमबाय नोंथांमोननिसिम गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो खुलुमनाय अननायखौ जासिहरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ स' आंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ स' लोगोफोर बे भिडिअसनि गेजेरजों आं जोबोद मोनसे खोथा फोरमायनो सानदों स' आसा खालामगोन नोंथांमोना नायगोन स' आङो बे साननैसोआव भिडिअ होनाय जायाखै स' थारैनो आं जोबोद गोसोआव दुखु मोननानै दङ स' आं माने भिडिअखौ लाबोनो हायाखै स' बेनि थाखाय जोबोद दुखु मोननानै दङ आरोना स' जाहोनखौ खोन्थालायला आं माने लाबोनो हायाखै स' आसा खालामगोन बे आंनि भिडिअस दिनैनि होनायखौ नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामगोन लोगोसेनो जोबजासिम नायलांगोन स' अन्नानै बे भिडिअसनि गेजेरजों जुदि गोरोन्थि जायोबा आसा खालामगोन नोंथांमोना आंनि बे भिडिअसनि गेजेरजों कमेन्ट बक्सआव गोरोन्थि जानायखौ आसि सुदांनानै खोन्थाहरबानो जाबाय आरो जाहाथे आंबो आंनि गोरोन्थिखौ सोदांनानै लानो हायो स' बिदिबा मेन आपडेटआ मा बिदिबा थौदो नायलांबाय थादो नोंथांमोना आं बे भिडिअ ससे होनायखौ नायनानै लाग्रो जास्ट स' होमबाना बुजिगोन आरोना स' बिदिबा नायनानै लाग्रोदो दंखायो सिखौ गथ' साथाम दं बेना हिन्जाव दंखायो थेवबाबो बर' हिन्जावजों लाइन मारियो बियो मिस्ट्रि न' लुयो बियो ओइ बेनो नायलाय अन्थाव बाथाव फिसाजो दं बिसि मोजां फिसाजो ओमफ्राय हौवाया कम्पानियाव खामानि मावनानै जि खस्थ' जाहैयो बे हिन्जावखौ ओमफ्राय मा बे हिन्जावनि बेबहारा मिथिगौनो फिसाइखौ थगायनानै बांगाल हौवाजों लाइन मारि खुमायो एफा सैमा बायदि खामानि मावना जाखायो फिसाइफ्रा सेस मान सनमान जाजोब्बाय बे गामिनि बर' हिन्जावफोरनि मान सनमान जाजोब्बाय बे गामिनिखौ बियो बे सासे गाज्रिबाखि जों गामिनि हिन्जावफ्रा गाज्रिजोब नामा एफा मोजां फिसा दं लेखा फोरों हौवाया रानि बायदि जाखादों कम्पानियाव मावनानै बे आरो आलदा हौवाजों लाइन मारियो नायलाय फिसाजो अन्थाव बाथाव आयै बर' समाजाव मा सोलिखोदो बिदि बा बांगाल हौवाजों थांबावो नै आयौ दानिया मानि गाज्रि जाखोमोन जाम्बा जाम्बाबाबो बेसेबां मावनानै जाहोदोंमोन बेस्रा मा थांफागोन बांगालजों थांगोन गावनि खाफालनो दंबाबो गैयाबाबो बुथारजानांगौबाबो एकदम बेनो नै मैयानि एक्टरा बेनो जाफ्लादों एकदम जाफ्लादों बियो नुवाखै वा माबायदि जाफ्लायो ओरै नोंथांमोना बे भिडिअसखौथ' ससे नायनानै लाबाय स' मिथिखाबाय जानांगौ स' आं बे भिडिअसखौ फुल होनाय जानाय नङा मानो होनोब्ला स' थारैनो माने खायसे भिडिअसफोरखौ होजायाबो आरोना माने स' थेवबाबो आं ससे होनानै होबाय होनायाव गोरोन्थि जाबायबा आसा खालामगोन नोंथांमोना निमाहा होगोन होननानै स' बे भिडिअसनि गेजेराव स' जाय माने बर' हिन्जाव आइजोआ माने गावनि हौवाया थायोमोन कम्पानियाव स' जोबोद खस्थ' खालामनानै बेखौ बिदिनो कम्पानियाव थानानै फैसा थाखा हरनानै बेखौ स' न'खर खांनायाव माने बांनायाव बेखौ सुखु गोजोननि गेजेरजोंबाबो बेखौ जेनेबा हेफाजाब खालामनायनि लोगोआव स' माने बिथां आइजोआ माने बांगाल हौवाजों लाइन मारिबाय स' सोमोन्दो लालायलायबाय स' बांगाल हौवाया माने मिस्ट्रि खामानि मावोमोननो स' जानो हागौ बिसोर गामियावनो मिस्ट्रि खामानि मावनानै दंफैयोमोन जानांगौ स' बे बांगाल हौवाया बिसि थारैनो स' फिसाया जाबाय बेहा साथाम दङ होननानै मिथिदों जाय बर' आइजो दा बदनाम जादों बेयाबो सासे माने फिसाजो हिन्जावसा गथ' दङ स' थारैनो जोंनि बर' समाजाव मा जामारदों स' बे एसेबो खमायनाय नङा नामा मा खालि बांबायल' थादों स' थारैनो मा मोनमारदों स' मावगोन स' बिसोरथ' मावबाय ओमफ्राय जोंनि बर' समाजाव गुबुंले आरो माने गासिखौबो बर' आइजोनिखौनो नाम होनो थांगासिनो स' थारैनो सासे मावनानै जुदि जोंनि बर' हारियाव आरो गामियाव गासिबो जुदि नाम मोनोब्ला
थारैनो जोंनि बर'नि गेजेराव मा जागोन बे मोनसे कुइसन जानानै फैदों जुदि खानसेबो बाद थायालासिनो बिदिनो जाबाय थायोबा स' उन जोलैनि गथ'फोर एबा उन जोलैनि सुबुं एबा माहारिया थारैनो मा जामारगोन स' बिदि भिडिअखौ नुबाय थायोब्ला माने बेयो सोलोंगोन पाक्का स' जोंनि बे भिडिअसनि गेजेरजों बिदि नायनानै मोनसे थारैनो गिदिर एक्सन लानाया मोजां आंनि थाखाय स' नोंथांमोना माने रायजो राजाफोरा जाय बिथांमोना बिदि बुदों बे स' थारैनो मोजां जादों आंबो जाबावोबा माने मा खालामनाया मोजां बेखौ जोंनि रायजो राजा जेनेबा आफादफोरा रायलायनानै थिरांथाखौ लानायखौ आं लुबैयो स' जोंनि थारैनो एक्सन बे आदामोनाबोथ' मोजां मोजां खामानि मावगासिनो स' बिथांमोना मावदों मावनायखौबो जोबोर मोजां मावनायजों लोगोसे जोंनि गामि जेनेबा गामि दफायाव जुदि बिदि मोनसे आफाद एक्सन आदामोना जेरै ओंखारदों जुदि बिदि आबाद खालामनानै लायो गामियाव स' बिदिया सांग्रां जागोनखौ आं सानो माने एसेबाबो जागोन हेफाजाब जायो आरोना जुदि गामियाव मोनसे नेम निथि दानानै लायो स' थारैनो मोजां खानाय जायो जाहाथे बिदि जाबोला बिदि खालामो बिदि जाबाथाय बिदि ओरै थोरै नेम थायो होननानै स' बिदियाव एसे गोसो गोरबोआव गिनाय थायो स' जोंनि रायजो राजा गामियाव दाब दाब बिदिनो मोनसे आयेन एबा मोनसे गोरा एकरा माबा थायो आरोना जेनेबा दा बे मुथियाव गोरा जेरै हमथानाय थायो बिदिनो आयेन दानानै लानांगौ स' बे आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायनाय स' नोंथांमोननिसिम आं बेखिनिखौनो बुंनो सानो स' आं बारा फोरावलायला जुदि खोथाया आरो जुदि बुंनाया आंनिया गोरोन्थि जायोबा आसा खालामो नोंथांमोना आंखौ निमाहा होगोन होननानै स' नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन आसा खालामबाय गोजोन्थों।